खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय बिसायख'थिया जानो गेजेराव सानब्रैल' आद्रा दंसै बे समावनो UPPLनि MCLA दिलीप कुमार बर'आ UPPL दोलोनिफ्राय रिजाइन होबाय 34 नं कालिंदुवार बियाबनि UPPLनि MCLA दिलीप कुमार बर'आ बे समाव UPPL दोलो एंगारनो लाइजाम हरबाय दोलो एंगारनायनि थांखिया गावारि थांखि होनानै लाइजामाव मख'दों दिलीप कुमार बर'आ ओजोंहाय 14 नं चिरांदुवार बियाबनि ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि बिथांखौबो बिबाननिफ्राय बोखारबाय चिरां जिल्ला UPPLआ बे थांखिखौ लाबाय चिरांदुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिखौ दोलोनि सोद्रोमानिफ्राय बोख्लायनायजों लोगोसे आफादगिरि बिबाननिफ्रायबो बोखारनाय जाबाय बिरदाव मुसाहारिया जाहाथे UPPL दोलोनि होननानै गावखौ सिनायथि होनानै UPPLनि बेरेखा बुङा बेनि थाखायबो सांग्रांथि होबाय चिरां जिल्ला UPPLनिफ्राय UPPLनि संबिजितनि बेरेखा हाबा मावनायनि थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों होननानैबो फोरमायथियो चिरां जिल्ला UPPLनिफ्राय मख'नो गोनांदि 14 नं चिरांदुवाराव टिकेटखौ लानानै गोबां बेले-बेजे आरो दावराव दावसि जादोंमोन UPPL दोलोनि गेजेराव जेराव UPPLनिफ्राय टिकेट मोननो हास्थायदोंमोन डक्टर सांग्रां ब्रह्मआ नाथाय बिथांनो टिकेट होआलासे खाम्फा बरगयारिनो टिकेट होनायाव सांग्रां ब्रह्म आरो ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया UPPLनिफ्राय गावनानै फैदोंमोन दा अफिसियेलि बिरदाव मुसाहारिखौ बिबाननिफ्राय बोख्लायबाय चिरां जिल्ला UPPLआ क'क्राझाराव गंसे पेसेन्जार बासआ हरनि गेजेराव रोहो अर जोंनानै सेवहांगार जादों गासैबो खामनानै सेवहांगार जादों गंसे पेसेन्जार बासआ हरनि 12:40 समाव बे जाथाया जानो मोन्दों क'क्राझारनि पाटगावनि 27 नं माहारियारि राजा लामायाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाब्रबथाया गासै 22 दावबायारिफोरखौ लानानै बासआ सिलिगुरिनिफ्राय तेजपुर फारसे थांगासिनो दंमोन बे समावनो मेकानिकेल माल फांसन जानायनि जाहोनाव बासआव रोहो अर जोंब्लावदों खुनुरुखुमै 22 दावबायारिफोरखौ जेबो जोखोम जाहोआलासे बा जेबो खैफोदाव खोख्लैयालासे रैखा खालामनो हादों उनाव क'क्राझार फायार सार्भिस टीमाबो फैनानै बा अर खोमोरग्रा बिफाना फैनानै अरखौ खोमोरफैदों आरो गासै 22 दावबायारिफोराबो रैखा मोननो हादों मेकानिकेल माल फांसन जानायनि जाहोनावनो बासआव हरखाबै रोहो अरा जोंब्लावदों होननानै मिथिनो मोननाय जादों हरनि 12:40 समावनो बे जाथाया जानो मोन्दों बिटिआरआव दासान्दि सोरगिदिं रंजानाय बाजानाय मोसानाय मेथाइ खननाय बेन्ड पार्टि दामनाय जागासिनो दङ जेन सोरनिबा गोथार जुलि सोरगिदिं जेरैथिंबो रंजानायनि थासारि 22 सेप्तेम्बरावनो भट होनाय जागोन आरो 26 सेप्तेम्बराव बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाय जागोन सोर आवग्रिनो हामारगोन बिटिसिनि गोहोखौ BPF BJP ना UPPL ना गुबुन राजखान्थि दोलो BJPनि थांखिया गाव गारि सालायग्रा जानानै प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिखौ गारिनि उनाव फज'नाय ओजोंहाय हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' बिथाङाबो हारसिङै सोरखार दानो सिमां नुदों दा बिथांमोननि सिमाङा बेसेबां जाफुंगोन बेखौ 26 सेप्तेम्बरावसो नुनो मोनगोन जायनाखि हाग्रामा महिलारिनियाबो हारसिङै सोरखार दानायनि सिमां दं आरो BPF दोलोआ बांसिन मासियाव देरहागोन होननानै हाग्रामा महिलारि आरो BPFआ फोथायनाय लाखिदों बे लेखायै 3 अक्ट'बराव BPFआ सोरखार दानायनि समायखिरा लागोन होननानैबो फोरमायथिबाय आरो बेनि थाखाय गभर्नर आरो गिबि मन्थ्रिनोबो लाइजाम हरनाय जाखाबाय होननानै फोरमायथिदों लोगोसेनो जानाय लोंनाय बेदर फिसानि लाहार फाहार आरो गारि मटरनि थागथियारि खालामखानाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया नाथाय हाग्रामा महिलारिनि बे सिमाङा बेसेबां मोगथां महर मोनगोन बेखौ उनावसो जों मिथिनो मोनगोन हाग्रामा महिलारिनि बे सिमांखौ लानानै गेदेर हामलायनायबो जासिदों प्रमद बर' बिथाङाबो नाथाय 3 अक्ट'बराव BPFनि समायखिरा जायाब्ला जाहाथे गाबनानै उन्दुनानै थानो गोनां जाया बेनि थाखायबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा ओजोंहाय हाग्रामा महिलारिया देरहानायनि सिमांजों गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब जादों सान हर बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब जादों हाग्रामा महिलारिजों लोगोसे BPF राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा BPFनि सोरखार फैयोब्ला होस्रांनाय जानाय नङा हानि पाट्टासो होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया जों जायखौ मावनो हायो बेखौसो बुङो होननानैबो फोरमायथिबाय हाग्रामा महिलारिया प्रमद बर'आ उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों नाथाय बेनि सेंसन जायालासे सिरि अन्थाइ खाम्फा गायसनोब्ला जानाय नङा बेनि सेंसन जादोंना जायाखै बेसेबां रां मोनदों बेफोरखौ बुंनो हानाय जानो नांगोन होननानै बुंथिबाय हाग्रामा महिलारि बिथाङा रायजोनि माखासे जायगाफ्राव दैबानाजों लोमस्रावदों
गलाघाटनि धोनसिरि दैया लोमस्रावनायनि जाहोनाव माखासे जायगाफोरावबो गोबां दैबानानि थासारि नागालेन्डआव दैनि मोनब्रै बान्दोखौ बेखेवनानै होनायनि थाखाय धोनसिरि दैया लोमसावदों जायजों बकाघाट जनाय नुमुलिगर सुरपटार बरपटार आरो गुबुन गुबुन जायगा दैजों लोमसावनो गोनां जादों दै लोमसावनायनि जाहोनाव लामा सामा न' बां गासैबो दैनि सिङाव थांनो गोनां जादों जायनि जाहोनाव सुबुंफोरा नावनि गेजेरजोंसो थांलाय फैलाय खालामनो गोनां जादों जानाय लोंनायजों लोगोसे थानाय आरो लोंनाय दैनि जेंनाजों भुगिनो गोनां जादों सुबुंफोरनि अनगायैबो जिब जुनार गासैबो जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों एसडिआरएफनि हान्जायाबो रैखाथि खालामनायनि हाबाखौ मावदों जायफोर सुबुंफोरा गाव गावनि न'आवनो नांथानानै थानो गोनां जादों बिथांमोनखौ एसडिआरएफनि हान्जाया नावजों थांनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों दिनै 17 सेप्तेम्बर 22 सेप्तेम्बरावनो बिटिसिनि भट होनाय जागोन गेजेराव सानब्रैल' आद्रा दंसै बेखौ नोजोर होनानै इउपिपिएल बिपिएफ बिजेपि कंग्रेस एपिबि आरो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआनो बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव गोख्रोङै बारसोमदों जेसेबांनो बिसायख'थिया खाथियाव सफैदों एसेबांनो इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेराव सोंखारिलायनायखौ बांनायखौ नुनो मोननाय जादों दोलोनि मुं लायालासे मोनसे दोलोआ गुबुन मोनसे दोलोखौ सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों जेरै इउपिपिएल सोरखाराव बर'फोरा हानि मोनथायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों होननानै बिजेपिनिफ्राय बुंथिदोंमोन बेखौ लानानै प्रमद बर' बिथाङाबो फिननाय होदोंदि 3,23,000 नखरनि हानि जेंनाखौ सुस्रांदों बेयो आयेन जाबाय आरो ट्रेन्सफार जाखाबाय नाथाय बेखौ बिसोरो नुवाखै काउन्सिलखौ नासयो राजखान्थिनि समावल' काउन्सिलाव फैयो राजखान्थि नाङाब्ला 6th शेड्युलखौ गाज्रि होननानै सानो आरो गासैबो गाज्रि खामानिया बेयावनो जायो होननानै सानो नाथाय 5,000 मुंख्लं जानायनि उनावसो बिटिसि 6th शेड्युलखौ जों मोनदों बेयो जोंनि थाखाय गोबां गेदेर खोथा मानोना बेनि गेजेरजों जों थामोनथा राव हारिमु थुनलाइ रैखाथिखौ मोनदों आरो सिनायथिखौ मोनदों नाथाय बे काउन्सिलखौ लानानै गेलेनाय आरो नेवसिनाया मोजां नङा होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा जायनाखि बिजेपिया दानि इउपिपिएल सोरखारनि जाख्ल'नायनि सायावबो बुंथिदों बेखौ लानानैबो प्रमद बर' बिथाङा फिननाय होयोदि बिथांमोननिया 50निफ्राय 60 बोसोरनि जारिमिन दं जोंनि 5 बोसोरखौ बुङोब्ला जोंबो 50-60 बोसोरनि जारिमिनखौ बुंनो हायो नाथाय बेखौ जों बुंनो थाङा होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा मख'नो गोनांदि प्रमद बर' बिथाङा निसिमानि नांगलभाङा चिरां आरो गुबुन गुबुन जायगायाव बिसायख'थिनि गोख्रों फोसावदिं मेल खुंदों मोनफ्रोमबो मेलाव गोजोन खौसेथि आरो रैखाथि बे मोनथाम मोन्थोरखौ फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा जेब्लासिम इउपिपिएलनि सोरखार थागोन अब्लासिम गोजोन खौसेथि आरो रैखाथिया थागोन होननानैबो फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा PMAYनि न' लुनानै होनायनि मुङाव जायगा जायगा रां जाख्ल'नाया सोराङाव फैदों फिन उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय सान्तिपुर VCDCनि सिङाव सिमलिगुरि गामियाव PMAYनि न' लुनानै होनायनि मुङाव रां जाख्ल'नाया सोराङाव फैदों गामियावनो गासै PMAYनि गं-गु न'आ दासिमबो आबुङै लुफुंजायाखै न' लुनाया आद्रा जानानै दङ होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा न' लुनो थाखाय गासैबो रांखौबो हरजोबनाय जाबाय आरो जब कार्डनि रांखौबो होनाय जादों नाथाय न'खौ दिनैसिमबो आबुङै लुफुंनानै होआखै होननानै फोरमायथिदों इउपिपिएल सोरखारा रायजो राजाखौ थगायदों होननानै बुंथियो बेनिखायनो इउपिपिएलनो बे खेबाव भट होनाय जानाय नङा बिपिएफ दोलोनो भट होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो सिमलिगुरि गामिनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि प्रमद बर' आरो अनजालि दैमारिया ज' जानानै बिसायख'थि गेलेयोमोनब्ला मोनसे मोजां मेसेज थांगौमोन आरो मोनसेबो मासियाव बिजेपिया देरहासार जानो हानाय नङामोन बा बिजेपिया मोनसेबो मासि मोननो हानाय नङामोन बे खोथाखौ बुंथियो त्रिपुरा राजा फोलेरनि प्रद्युत बिक्रम मणिक्या देब बर्मा बिथाङा बिपिएफ दोलोनि जानानै बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनो फैदों जेराव बिथाङा क'क्राझारनि बागानसालियाव थानाय बाथौ थानसालियाव मोनाबिलियाव आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लादों प्रद्युत बिक्रम मणिक्या देब बर्मा बिथाङा तिप्रा मतानि चेयारमेन तिप्रा हारि आरो बर'फोरजों बिदा फंबायनि सोमोन्दो दं होननानै फोरमायथियो जोंनि हारिमुवाबो गोरोबो होननानै फोरमायथियो बिथाङा लोगोसे बायजोनि राजखान्थि दोलोखौ जाहाथे बिटिसिआव सोआ बेनि थाखाय खावलायो काउन्सिलनि गोहोआ ओनसोलारि दोलोनि आखायावनो थानो नांगौ होननानैबो बुंथियो बिथाङा आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो जेरै मेक्युलार डिजेनेरेशन डायबेटिक रेटिनोपैथी ग्लुकोमा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन जेरै कर्निया मेडिकेल रेटिना
ग्लकमा इभेलुएसन अकिउलोप्लास्टी फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ बेनि अनगायैबो सानाय गैयालासे टेनाय गैयालासे इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट MBBS MS अप्थालमोलॉजी आरो टपिकल पेक' सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी पेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949999 खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों